सन्दना बिपिएफ दलखौ गारनानै माब्लाबाबो सोलिनो हानाय सासे नेता होननानै आं साना। चन्दन ब्रह्मआ सासे बिराद गोरों मानसि, असम्भब आखा फाखा बुद्धिय मानसि बियो। बिथाङा सासे बिराद डिप्लोमेटिक मानसि आरो बिथाङा बिटिसि सोरजिनायाव जागायजेननायनिफ्राय शून्यनिफ्राय 100सिम गासैयावबो दंफाजोबो। बिथांमोननि आखा फाखा सावरायनाय, बिथांमोननि आखा फाखा दैदेननायनि थाखायनो जोङो बिटिसिखौ भारत गभर्नमेन्टनिफ्राय बिख'ना लानो हादों। बिटिसिखौ गोख्रोङै सरकार दानानै डेभेलपमेन्टनि, रैखाथिनि, आइ आफाफोरनि गासैबो गांनाय उखैनाय जोंनि ओनसोलनि जेंना जेंनाफोरखौ फोजोबस्रांनानै मोनसे डेभेलप बिटिसि दानायनि जे हाबाफारि एजेन्डाखौ चन्दन ब्रह्म बिथांमोननि दैदेननायजोंनो टीम हाग्रामा महिलारि हिसाबै बिथांमोनहा मावबोदों। आरो बेबायदि सासे आखा फाखा रोंगौथि गोनां सासे डिप्लोमेटिक कूटनैतिक गोरों बेबायदि नेताया दिनैहाय इउपिपिएल दलखौ माने बिपिएफ दलखौ नागारनानै बबेबा इउपिपिएल दल बबेबा गुबुन दलाव थांनानै माब्लाबाबो खामानि मावनाया बिथांमोननि थाखाय सम्भब नङा। बिथांमोननि परिबेसा बेहाय खुनुदिन मेनेज जाया, एडजास्टमेन्ट जाया। एकमात्र बिपिएफ हान्जायाल'नो बिथांमोननि थाखाय बै गासैबो परिबेसखौ नायनानै खामानि मावनायनि उपयुक्त प्लेटफर्म आरो बे उपयुक्त प्लेटफर्मखौ दिनै बिथाङा गनायनानै लाफिननानै थाबैनो बिपिएफआव जइन जाफैफिनथों आं बेखौ हास्थायो आरो बिथांखौ आं खावलायहरगोन जाहाथे बिपिएफआव जइन जाफैयो।